नालाय ओंखायनो आङो बे बारजों बिरफानांनाय जाबाय जायजों आरो आंथ' बर'सो जेरै बे इउपिपिनि दोहौआव इउपिपि सालायनांगौनि दोहौआव परिबर्तननि दोहौआव दिनै गुबुन हारिफोर जेरै मारवारिफोर बाङालिफोर सावथालफोर बागानियाफोर राजबंशीफोर नेपालिफोर जेसेबां हारि माहारिफोर दं जाथि जनगोष्ठीफोर दं बिसोरो दिनै जगदान खालामफैदों इउपिपिआव दा गथिखे बेयावनो आंबो रेजेक्ट लाबोफानाय जाहैबाय आरोखि गाज्रि मोनबायसो आरोखि गाज्रि मोननायाथ' सोरबा सोरबा मोनखाबाय लामायाव दाबो हारसिं थाबायब्ला नांगौ थायो मिथिबाय होनब्लाबो माबानानै आरिनानै माबाबाय आं मिथिबाय दा रायजोफोर दहाय थख' बरनाय बुंथिगिरिफ्रा बुंलांखाबाय आरोबाव बेबायदिनो थख' रग' बुंथिबावगोन जोंहा डिउटि बसुमतारी दङ दा मिथिगोन आद्रि खालामथावै खौरांफोरखौ आद्रि खालामथावै बोसोनफोरखौ दा मोनगोन गियाननि आदारखौ जोङो मोनगोन जे जोंनि बिनानाव माबा डिउटि बसुमतारीनिफ्राय आं ओंखायनो जेराव बुंला उदां बर'बाबो माबायाव दङ इउपिपिआव दंखायो बेखौ खिथानोसो फैदों आङो दा रायजोफोर बेबादिनो बोसोरबाजों खेबसे माने इलेक्सनबा सोरनावबा ना बिनानै जाबाय थानो नाङा मिथिबाय गाबोन समफोर दाथ' बे इउपिपिआ माबा खालामदों गाबोन समफोर सोरबा बिदिनो ना जानो जासिफैलायगोन बे नाखौ बिनानै जाबाय थानो नाङा एबाराव जोंहा इउपिपिआव बोरसिखौनो बिनानै लादिनि रायजोफोर मिथिबाय बोरसिखौनो आरोखि जोङो खामानिसो नांगौ नालाय गथिखे जोङो बोरसिखौनो बिनानै लादिनि आरोखि दा रायजोफोर आं गोलाव बुंनो नागिरा रंजादोल' जायखिया गोदान गभर्नमेन्ट जासिगोन एकदम रंजादोल' आरो नोंथांमोनहा रंजानांगोनबो मानोना बर' हारिखौ बर'लेण्डखौ खुंग्रा राजाया शिबा नोंथांमोननि बे क'क्राझार समष्टिनिफ्रायनो जानाय जाबाय बेयो जाबाय प्रमद बर' बेखायनो बयबो रंजादो बयबो रंजानो हायाबा बोरै जानांगौ जाखो बर' हारिखौ दैदेनगोना बर' हारिनि राजा जागोना नोंथांमोननि क'क्राझारनि समष्टिनिफ्रायनो जासिगोन आरोखि आरो दिनै बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि जागोन आरो बेबादिनो स्काई जागोन स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बिदिनो बाक्सा जिल्लानि सालबारियाव बर'लेण्ड मुभमेन्ट मेम'रियेल मिउजियाम आरो बेबादिनो कुमारि खाथियाव भेटेनारि कलेज ओमफ्राय बे माबायाव मा होनो तामुलपुराव केन्सार हस्पिटाल माबा माबि बायदिसिना नोंथांमोननि बे जिल्लायावनो जाजोबनाय जाबाय गथिखे रंजानो हागोन हादिया रायजोफोर रंजादो दे रंजादो इउपिपिआव होदो भटआ बेबादि आरोखि दा रायजोफोर आं बेखौनो गोलाव बुंनो सानाखिसै दिनै आंबो जेबो गैया रायजोफोर रंजानांगौथ' नंदों गैया बिथांमोनहा जेबो गैया मिथिबाय मालाय नायख' जायो गावसोरना एकदम मटर गारि बिल्डिं जाजोब्बाय जोंहा बर' नायनानै थानाङो रायजोफोर मा खालामनो जोङो बिदिनो हाथायफ्राव मैथाफ्राव होगानानै जानो ना मावा बायनो थाङोब्ला बिसोरो एकदम दाउ बेदर बोरमा बेदर मागुर आरो बिदिनो बिराद गिदिर मा होनो ना खुसिया बायो खुसियाफ्राबो एकदम माने रिक्सा टायारजों समान एकदम गोगोमखा मालाय हाफाइन लानानै माबानानै आरिनानै माबा बेदरखौना मोनबाय थायो आं दा लुबैनानै थायो मा खालामनो मोनथिया मोनबाय बायो खोमा होननानै आंबो गारि गंसे सालायनो न' गंसे लुनो मोनबाय बायो खोमा होननानै जोबथासो हैबाय बायो आङो मा खालामनो रायजोफोर गामलानि दैयाव ना लफैनाय एसे जायो आंना मिथिबाय मोना होआ आंनो मिथिबाय दा रायजोफोर दिनै होनब्लाबो आं लब जाया आंना जानानै थांनानै थाब्लानो जायो आरोखि खारन नोङो इनायै खामायनाय इनायै बुथुमनाय सम्पथियाव साव थादेरो दिनै बिराद मटर गारि दं बिराद गिदिर न' बिल्डिं दं बिसोर गोजोन न'खर गोथार न'खर दानो हायाखिसै सिबु मोदोमफ्रु बिसिना बायनो हादों उन्दुनायखौनो बायनो हायाखिसै बे रोखोम जानांगौ रायजोफोर मिथिबाय गावहा गैजायैखाय मालायखौ मेगन सानानै बिदि बुंबायनानै नंनो हागौ आरोखि खिन्थु बिदि नङा सैथोथार आरोखि नोंनि मावखुबनानै मोननाय सम्पथिया आलादा आरो बे अयनायै गाज्रि बुद्धिजों बुथुमनाय सम्पथियाव
साव थायो बिदि गोजोन थाया बावहाय बुंलासो आं मिथिबाय माबा माबि अनेक खोथा बुंनो हायोमोन मिथिबाय बुजांबो गिनांगौ इरया बुंला मिथिबाय ओंखायनो आङो बुंला दानिया आङो जोंनि लिडारफोरखौबो बुंदों गाबोन देरहालांखांनानै नोंसोरबो बेगावबादि दाजा होननानै बुंबाय थायो आं बे प्रमद सारखौबो अनेक बुंबाय आङो बेगावबादि दाजा बेगावा जाबाय थोबै होननो रोङा रायजोफोर थोबै होननो रोङि जिब बेगावा सोबबाय थायो उनाव गोग्लैलानानै सोरजोंबा गनजों खुखा जायो संख्रि होला जायो लाला बिला फैगलाहैनानै गोबालानाङो बेबादि जायो बेगावा असान्थि बेगावहा गोजोननाय गैयानो बेनिखायनो बेबायदि बेगावबादि दाजा लाब गैया होननानै आं बुंबाय थायो आरो जुदि बिदिनो थाङोब्ला आखला बैसोरबादि जायोब्ला आखला मिथिखादों एन्जर बावनानै जिबौ फेथिखौ नुनाय बायदि जाहैखाबाय मिथिबाय जारला दङ बियो रायजोफोर आङो मा खालामनो आन्दलनाव बयबो रायजो खस्थ' मोनखाया आं बेखौ मिथिगौ दिनै बहाबा सुबुंखौ मानो बहाबा रेलवे बहाबा हाइवे होबथानांगौनो बेयाव रायजो राजाखौ बिराद खस्थ' खालामनानै सोरबा दाउ फाननानै माइरं फाननानै गारि भारा दिखांनानै जगदान बिदोंमोन आन्दलनखौ समायना महर होदोंमोन गेरेमसा महर होदोंमोन आरो बिदिजोंनो दिनै नोंथांमोननि रायजो राजानि हेफाजाबजों बे नांनाय दावहानि गेजेरजों जोङो दिनै बिटिआर सुक्ति खालामनो मोनबाय जों बे बर'लेण्डखौ मोननाय जाबाय बियो रायजो राजानि हेफाजाब आरो नाजानायजोंनो जादों होननानै आं सानो बेनिखायनो रायजोफोर जोङो बे गोदान बे बर'लेण्डआव बे बिटिआराव समानै राननानै जालायलायनायनि खायदाखौ जों खालामनानै लानांसिगोन आरो बियो सुक्तिया गोजोन सुक्ति गोजोन गोरोबथा मानोना बै 27 जानुवारि खालि जेब्ला सुक्ति जाबाय बे दिननिफ्रायनो जोङो गावजों गाव बुथारलायनाय गावजों गाव गिलायलायनाया गैला बिटिआर सुक्तिनि सिगां बेसेबां बुथारलायोमोन रायजोफोर बै बेखौ बुथारो बै गामियाव थांनो हाया बै जिल्लायाव थांनो हाया खम असान्थिमोन बेबायदि बुथारलायनाय बायदिसिना जादोंमोन नाथाय दाख्लै बे बिटिआर सुक्तिनि उनाव बेफोर गैया जालांबाय बेनिखायनो आङो बुंनो सानो आरो बयबो बुंदों बियो गोजोन गोरोबथा गोजोन सुक्ति सान्थि सुक्ति जाबाय होननानै हाबाब बै समावथ' आयु मानसि थैलायनाय जाम्बा बायदि सानफ्लाबाय थायोमोन आं जुदि मानसियाबो जुदि बिदै दैग्रा मोनब्ला नुबाय थायोमोन आं मिथिबाय जुदि मानसियाबो जुदि बिदै दैग्रा मोनब्ला एकदम बर'फ्रा जोबसिगोन मिथिबाय माला बिदै गफुनाय माने माखौबा गिनानै खारनांगौ जानोसै बिदैया गला जानोसै नंखाय बायनायावनो गफुनाय माने माबा बिदैखौ जोफ्रु लानानै लानोसै बे एरनाय नङा मिथिबाय बिदिनो जाबाय सानबाय थायोमोन आरोखि दा लाखि जोङो मानसि दैग्रा नङै खायसे दा रायजोफोर गोलाव बुंब्ला आङो दान खनग्रासोमोन देरहा होदोल' बेनिफ्राय दान खननो फैफिनगोन आङो जबान होनाय जाबाय मिथिबाय दा रायजोफोर आङो बिराद गोबावसै बुदां बर' बुंबाय बैसोआ थांबाय हिनजावखौनो मोनबावलामोन आं मिथिबाय बे लिडारफोरजों सानफ्रोमबो आन्दलन खबाइ लाग्रा बायदि खिबु थानानै सेस बिमा थैबाय बिफा थैबाय न'आव बेखौ नायनो मोनाखिसै आङो थाबलाबायनो मिथिबाय हिनजावखौबो मोनबावलामोन उनाव माखासे मानसिफोरा रायज्लायबाय हिनजावखौ बे बिदि हिनजावलै नों लादो मोजां जादों होनबाय राब्रा बुंनायखाय नायबाय सानसेखालि नायनानै गोसोखौ थिग खालामनो हायासै आं दाना सानफ्रोमबो सोंहैग्रा जाबाय देवानिफ्रा माबोरै जाखोरा नैबे थायो आङो न'आवबो रायज्लायनांगोनलै जाथ'नाय नङा होनना बुंसां दे होनबालाय एसे सानग्रोबावलाय होननानै बाव थांसै बेवहाय आरो सानजों थांबाय थायो उनाव आंबो गिलायलांबाय रावजोंबो गोसो जाखाला नालाय आंबो बस्थुल' जाथोंसैबो नंलायलांबाय आं मिथिबाय हिनजावल' जाथोंसै नंलायलांबाय आं मिथिबाय बेबायदि हिनजावल' जाथोंसै नंनानै बेखौनो माबानानै आयनानै माबानाय जाहैबाय आरोखि दा मा खालामनो दा लाखांनानै आरो गोसोआ गाज्रि जाबावबाय आं मिथिबाय लाखांनानै नुबाय नंमा असाइसखा मिथिबाय माने आंनि हिनजाव लानायानो बे मार'नि दखानाव लाइटजों जि गाज्रिखौ बायनानै लाखांनाय जाबाय हराव मिथिबाय ना बदलाय जायो ना आवगा लाजायै जाबाय आरोखि
दा बेनिखायनो सोरबा जुदि माबानानै माबायोना आरिबावबो आखिया दा गथ'आलाय सासे मोनजेनबायमोन आङो बनि जाजेनबाय दा होनब्लाबोथ' बुरजा माबानानै माबानो नागिरदों नालाय आङो माबाबाय थानो नङा बुरजा दा रायजोफोर आङो बुंनिया जोबनायाव आङो बेखौसो गोसोखांबाय जोंहा बे आन्दलनाव बे दावहायाव 5,000 जन 5,000 जन जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय आं बिथांमोनखौ गोसोखांदों बिथांमोनहा हयथ' बाहायबो बेबायदि थैनाय दं हयथ' गोथाङै दंमोनब्ला बिनि सिङाव आंखौ मिनिफैगौमोन खोमा फैगौमोन खोमा दा बिथां 5,000 जननि जिउआ बबाव दं मा अबस्थायाव दं मिथिया इसोरनाव बेखौ आरज गाबदों जाहाथे बिथांमोननि जिउखौ इसोरा गोजोनै सोरगो रायजोआव जायगा होयो जोबनो गैयै जिरायनाय जोबनो गैयै रंजानायखौ जाहाथे बिसोरनोबो होबाय थायो इसोरा बेखौ आं इसोरनाव आरज गाबबाय आरो रायजो राजा नोंथांमोननोबो इसोरा मोजां गोसो मोजां देहा गोख्रों देहा गोग्गो देहाखौ इसोरा नोंथांमोनखौ होथोंसै आरो नोंथांमोननि साफ्रोमबोनि जिउआव